Buskang Nishitam Jun Sharmaribo by election Natangi Tango Bidan Shabadi. Jamanu Kidingino Tabo Bialaino, our Monclaimani, Pali Holayang Najak Toto Tur Bodolo. Abo Hakino, Dotonishan Mokol Kajumun Nashing Laitonglayo Asuk Taiman Bugay 46 Surma Bidan Shaba Asuk Tayo. Abo Hakino, Tipramotani Ingi, Batanai Baburam Shabnamino, Kuplai Klanani Bagay Tipramotan Pashing Dibo, Hopong Shapong, Awibong Klajaki Tongo, they Kogro Sabzaki Tongo, Abo Hakino Kasha Kok Sabzaka. Asali pada Faiman Jaka MDC Sodagor Koloi David Mura Singh TWF de YTF ni Kubuni Adongra Mendi BC ni andaro Bodropara Bodro kami जों फाइसा फाइका और Bo constituency sir? अब सुरमा 46 नং सुरमा assembly constituency ni Mendi BC ni andaro kaisa ward और 4 number ward और जों फाइसा फाइका जों kaham no response pa karon boro ni खुक्तै बरो बजतन बुबाग्रानो no hamjago बुबाग्रानो नायो बसकानि सुरमानि जे बाइ इलेक्शन निर्वाचननि रेजाल्ट बिपुल पुटे तिप्रामथानि कैंडिडेट नो जयजुक्त अंगनाहिनि बरो आशा जोंनो रिखा बन बागै जों बेलाय केनो खादुं खाजा वाटै जराफानो अ लामा हामिया तिफानो जों हिमिमा फाइका एन्ड बेलायनो दुर्भाग्यजनक और আমসু बिसि कदों थाका ताक पर्यन्त इट बकल कलसफान सकयाको आव और काइसे ब्रिज रामजक दङ अब अनेक कसाम हाइफानो और जे लामा रक और काइसेफान ताक पर्यन्त सरामजायाको खलाइजिया बनि बागै आं साकबाय थांनो बरनो कगु मारिका एडिसि नि निजिस जे फान दङ बायफानो बसकानि सालो ताम खलाइमान खलाइमिया नायनाय तबेखाबा जों बसकानि सालो 2023 बो जों राज्य क्षमता फाइनांनाय कारण राज्यनि बाजेट आमसो गोबां जिनि एडिसि मात्र चिकन सा बाजेट राज्यनि कुना खाकसाफानि आगरतलानि जे बाजेट 2500 5000 कोटी आगरतला सिटिनि जे आमसो बाजेट गोबां दङ अथच 10 भाग नि 7 भाग अंशंगा एडिसि एरिया मात्र 500 कोटी टाका आमबायतो जों मुंसा डेभलपमेन्ट खाइमिया हाइफानो आसास मारिखा बखा टिकिया बखा तंथगिया जों अनारेबल चिनि सीएम सारनो सावया खबै जेकुन एकटा जागानि फान्नो जों रेडी फान्नो जों अरेन्ज खाइफानो जों अल आमारनो जों सरामनाय हिनि जायतंनाय हिनि बरमखानि कगु मारिखा थांनाय जों जे काइसे लिस्ट पब्लिश खाइमाने आरो तो जों जत चिनि अचिभमेन्ट जों मेंशन चि खाइना जों जागासे करिखा जेहेतु आरो मेंशन खाइना थाखाय आबो अनेक पोस्टार तरि थांनाय साइज मिलियां थानाय बकर सकर गोबां चिनि एकटा आबो प्रब्लेम फेस नायने जों आबो रसिरलिया बाट परवर्ती समय जों चिनि अचिभमेन्ट सेकेंड पार्ट 2 जों आबो जों पब्लिश खानाय आजरा नरनुंनाय हायनो हाय माहायके जागा जागां फिनाय जों आबो आसास दङ एन्ड बिसास दङ कारण जोंनि जे सामं खायमाने जों साइमनो जों तामक खालाया खाया एन्ड लुकुराव बहायनो आबनो रियलाइज खाय दङ